गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ खोनासंहोग्रोनि, बेनिफ्राय जों गोबां बाथ्रा रायलायगोन। मा दायना दंमारो? गोबां मानसियानो दायनाखौ फोथाया आरो गोबां मानसियानो दायनाखौ फोथायो। बे भिडिअखौ खोनासंनानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो हागोन। दायनानि सोमोन्दै मा आसरित भिडिअ, आं एसे खोनासंहोग्रोनि, बेनिफ्राय जों रायलायबाय थागोन। नोंनि गुरुखौ गाबोन देनोसै। जिउ दं नामा? नोंनि गुरुखौ देनोसै। नोंसिना जिउ गैया नामा? बिनि गोसो होबाय मा जानांगौ? सुनि जानानै नोंनि गुरुखौ गाबोन देनोसै। नों माथो रायलायहरो फिसौजोंनो? रुवाजों देनोसै। आं मानि थाखाय रायलायो? खोथा खावो आङो, खोथा खावो। आं बोखागोन बिसोरखौ सानसेबाबो, मिथिबाय? आं बेखौ जाथारगोन। नोंनि गुरुखौनो देयाबा नों सोरजों जागोन नोंलाय? गुरुखौ देगोन गाबोन। गुरुखौसो देगोन। आं थागोन नङा आं गिदिंबाय थागोन। सानजा सोनाब। बे मानसिखौ बेखौ जेयाव बोननानै हायाव दानलबाव हमथानानै लादों। मानसिखौ खाथेनानै जेजों। बेनिफ्राय बेखौ सोंबाय थादों, मा नोंथांमोना फोथायो बे मा? बे दायनामार? रियेलि? हा? गोबां आसरित भिडिअ, बबे जायगानिफ्राय फैदों मिथिया। बे सोरबा सिख्लाखौ जागोन। आरो खोनासंब, बान्दारावनो हाबगोननो। बेलाय मा सासेल'सो फिसाजो, बेखौलाय मा खालामनो हायो मा खालामनो हाया? आच्छा, नङा नहाय सासेल' फिसाजो होननानै खालामनो हायो नामा? सासेल' फिसाजो सासेल' फिसाला जेबो मुल्य गैया, मिथिबाय? आच्छा, आखला बिदिसो नोंना। मुल्य गैया, बिदिसो नायना थाबाय थायो नामा? सानसेनो जानो हायो आङो। सासेल' फिसाजो नङानो। सानसेनो जानो हायोना आरो बान्दारावबो हाबना थानो हायोनो? मा आसरित बाथ्रा। ओरैनोसो बुंदों ना रियेलावनो दायनामार हामारो बेफोरबायदि खालामनो बियो सानसेनो जानो हायो आरो बिनि बान्दाराव हाबना थालायनाय? ना बेनि ब्रेनफोरासो माबा मोनसे दग जानानै दङ, ना रियेल मार? बे नोंथांमोना मा सानो? आरो खोनासंब, एफा खस्थ' नोंनि थाखाय जों खांना दोनदों नामा? नोंनि थाखायसो जों खांदों उन्दैनिफ्राय। बापा हय, नोंनि फिसौआ जाहै। आंहाबो फिसा फिसौ दं। मालायनि फिसा फिसौखौ मानो नायनांगौ? बिदि हाबा जानाय। मानसिखौ जियाव खाना लानानै सोंदों। आरो खोनासंब, जेबो नाङा। औ, नांगौबा बोरमा नांगौबा बोरमा होगोन जोङो। सुरि जेबो नाङा आङो। नोंनि फिसौ दिनखौ जाहै। आं मोदाय गथ' गथायना फान मावा होनदों नहय। बे मोनसेया मोदाय गथ' नामा? बिनि जिउ गैया नामा? बे मोनसेया मोदाय नङा? फाग मावसै नामा नोङो? जानानै फाग मावसै नोङो? आंनि फिसौआ मावा बेखौ। आं बेखौ आवगोलनिफ्रायनो आं नांबाय थाखानाय बेखौ। मा नोजोर नांनाय? नोंहाबोथ' फिसा फिसौ नोजोर नाङाखै? मालाय बिसोर नोजोर नांगोन। मालायखौ मानो नोजोर नांनांगौ? आं ओरैनो बिनि बिमाजों लोगो जाखोया नहय। ओरैनो लोगो जाया। आं बिनि माबाखौसो माबानि थाखाय आं लोगो जायो, मिथिबाय? बहाबा थांबा आं बिखौ लोगो लाया। मोनसेयाबो मोदायसो, मोदाय गथ'सो बेबो। नोंथाङा मा सानखो? बोरमा नांगौब्ला बोरमा होगोननो, बोरमा जानोब्ला, नाथाय मानसिखौ जानाङा। मा खोनाफेरि नुफेरि भिडिअ दिनै फैखो फेसबुकआव? नोंथांमोननि कमेन्ट नायनो लुबैदों आं। बोरमा नांगौब्ला बोरमा होगोननो, मानसिखौ जानाङा, आरो बियो बिनि फिसाजोखौ जाथारगोन। बेसेबां सैथो? गोबां मानसियानो दायना गैया, मुलि फबा, बेफोर नंखाय, गोबां बेफोरबायदि गोबाङानो बुङो। बेफोर मोनफ्रोमबो खोमसि फोथायनाय, बेफोर मालाबाबो जानो हाया। नाथाय जेसेबांनो बेखौ खोमसि फोथायनाय होननानै बुङो, एसेबांनो बेखौ सैथो होननानैबो बुङो। बे नंमारगौना नंमारा? दिनैसिम बेनि रावबो मोजाङै दायना गैया दायना दङ बेखौ
क्लियार खालामनानै दिनैसिम मोजाङै होनो हायाखै रावबो दायना दंथारो होननानैबो बुंनो हायाखै आरो गैथारा होननानैबो बुंनो हायाखै नोंथांमोना मा सानो बे भिडिअखौ खोनासंनानै आसरित मोनदों आं भान्दाराव हाबना थागोननो आरो जाथारगोननो सानसेनो जानो हायैनो आङो नोंथांमोननि कमेन्टखौ नायनासो बुंसिगोन बेनि सायाव आंबो जेबो बुंनो हानाय नङा बेसेबां सैथो आरो बेसेबां असैथो मानसिखौ जेजों जोबनानै खाथुमनानै सोंगासिनो दङ आरो बे भिडिअआ बबेनिफ्राय फैदो सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायोब्ला एसे खोन्थाहर फोरमायहर जाहाथे नेक्स्ट भिडिअआव मोजाङै आङो बुजायनानै होनो हायो मानसिफोरनो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द